खुलुमबाय आं सिगिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बीजेपी आरो यूपीपीएलनि गिदिरथार खहा थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनाया गोख्रोङै सोलिफुबाय थानायावनो बीजेपीनि गोख्रों फोसावदिंगिरि एबा स्टार केम्पेइनार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ 48 घन्टा अदेबानि साननैनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायखौ बन्द खालामनो बिथोन होबाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया 48 घन्टानि थाखाय बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जेबो पाब्लिक रेली फोसावदिं मेल रड शो मीडिया इन्टारभिउ आरो पाब्लिकखौ लोगो हमनायनिफ्राय गोजानाव थानो बिथोन होबाय बिसायख'थि आय'गा मख'नो गोनांदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदिं मेल खुंनायाव एम बाथाखौ हाग्रामा महिलारि बिथांजों सोमोन्दो दङ बेनि फोरमानबो दङ आरो बे केसखौ एनआइएनो नायबिजिरनो थाखाय होनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ जोबथेसालियाव जोबनायनि हुमखि होदोंमोन बेनि उनावनो मिरु कंग्रेसनि बुंथिगिरि गौरव भाल्लभ बिथाङा इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो कमप्लेन हरदोंमोन बिथांनि कमप्लेन बायदियैनो बिसायख'थि आय'गा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा जाहोननि थाखाय बेबायदि बुंदों मा फोरमान दङ बिनि फिननाय होनो थाखाय मैयानि मोनाबिलि 5 रिंगासिम सम होदोंमोन नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि फिननायजों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया गोजोननाय मोनैनि थाखाय बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ साननैनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय बन्द खालामबाय मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनाया बयनिबो थाखाय 4 एप्रिलनि मोनाबिलियाव जोबगोन बेनिखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थि जाजासिम फोसावदिं मेल खुंनो हानाय नंला बेनि अनगायैबो मख'नो गोनांदि मैया डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदिं मेलनिफ्राय बुंथिदोंमोन दि एम बाथाजों हाग्रामा महिलारि बिथांजों सोमोन्दो थानाया फोरमान दङ होननानै बे फोरमानखौ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो गथायगोन होननानैबो बुंथिदोंमोन बिथाङा स्करपिय'आव हाथियार मोननाय गारिनि ड्राइभारजों हाग्रामा महिलारि बिथांजों फन रायज्लायनायनि फोरमान दं होननानै अजद दैखांदोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव बिसायख'थिनि दुंहाव बार बारबाय थानाय समावनो गिख्रंथाव बारहुंखा बारदों गिख्रंथाव बारहुंखाया डिब्रुगड़ आरो धेमाजियाव गोबां खहा खालामलांदों डिब्रुगड़आव गोबां गामिफोरानो बारहुंखा बारनायजों सिलिंखार जालांदों डिब्रुगड़निनो सासे सुबुङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला डिब्रुगड़नि सिङाव दाब दाब ओनसोलफोराव बारहुंखा बारनायजों 90% न' बांफोरानो सिलिंखार जादों बेनि अनगायैबो बिफां लाइफां आरो कारेन्ट पस्टफोराबो गुबुदों बेनि अनगायैबो धेमाजि जिल्लानि सिङावबो गोबां गामिफोरावनो गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों न'नि थिंफोरा बुखारलांजादों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामियाव बारहुंखाजों सिलिंखार जानाय न' बांफोरखौ यूपीपीएलनि सोद्रोमाफोरा नायगिदिंहैदों जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे सोरखारनिफ्राय मदद होनो थाखाय सावरायगोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा ईवीएमखौ लानानै बेले बेजे खालामनायनि थाखाय रताबारि बियाबनि सिङाव थानाय 149 नं इन्दिरा एमबी फरायसालि भट मिरुआव फिन बिसायख'थि खुंनो थाखाय बिथोन होफिनबाय बिसायख'थि आय'गा रिपर्टनि बायदिब्ला नैथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय भट होनाया जोबखांनायनि उनाव करीमगन्ज जिल्लायाव बीजेपी दोलोनि बिजाथिनि गारियाव ईवीएम मोननाय जादोंमोन बे गारियाव ईवीएमजों लोगोसे पलिं अफिसियेलफोरबो गैफादेरामोन रिपर्टनि बायदिब्ला करीमगन्ज जिल्लानि पाथारकान्दी बियाबनि बीजेपी दोलोनि बिजाथि कृष्णेन्दु पलनि गारिनि सिङावनो ईवीएमखौ मोननाय जादोंमोनब्लाबो बे ईवीएमआ पाथारकान्दी बियाबनि नङामोन हमनो मोननाय ईवीएमआ पाथारकान्दी बियाबनि खाथिनिनो बियाब रताबारि बियाबनिसोमोन बेनिखायनो रताबारि बियाबनि सिङाव थानाय 149 नं इन्दिरा एमबी फरायसालि भट मिरुआव भट जाफिनगोन भट होनाया माब्ला जागोन बेनि खौरां दासिमबो मोनथ'नाय जायाखै मख'नो गोनांदि बे जाथायनि थाखाय सासे प्रिसाइडिं अफिसार आरो 3 पलिं अफिसियेलफोरखौ सासपेन्डबो खालामनाय जाबाय खौरांनि बायदिब्ला ईवीएम लानानै फैबाय थानाय बीजेपीनि बिजाथिनि गारिया ट्रेफिकनि थाखाय लासै सालायनो गोनां जादोंमोन बेयावनो माखासे रायजोफोरा गारिनि सिङाव ईवीएमखौ नुसननानै गारिखौ लाखिनानै दोनदों बेनि अनगायैबो गारिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदों आरो गारिखौ अन्थाइजों खुबैदों जाथाय जानाय जायगायाव दसे गोलाव समनि थाखाय दुंहाव थासारिया जादों उनाव पुलिस प्रशासना फैनानै जाथाय जानाय जायगानिफ्राय ईवीएम लानानै फैनाय मानसिफोरखौ रायजो राजानि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै लानानै थांनो हादों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सफैयो बिसायख'थि आय'गा बीजेपीनि दैदेनगिरि
डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ 48 घन्टानि थाखाय फोसावदिंनायनिफ्राय हेंथा फोसावनायनि उनावनो बिथांनि फंबाय सुशान्त बिश्व शर्मा थामहिनबा गवालपारानि एसपि बिथांखौबो स्टेट हेडक्वार्टारसिम ट्रेन्सफार खालामहरबाय। एसपि सुशान्त बिश्व शर्मानि जायगायाव बिथांनि जायगायाव श्री बीरा राकेश रेड्डी आइपिएसखौ गवालपारानि एसपि महरै थिसनबाय। थामथि खोलोबनि बिसायख'थिया गवालपारायावबो जागोन। जाहाथे गवालपारायाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया बेनि थाखायनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि फंबाय सुशान्त बिश्व शर्माखौ ट्रेन्सफार खालामहरदों। नैथि खोलोबनि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय गोख्रोंसिनै फोसावदिं मेल खुंनायखौ जागायजेनबाय। बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो इउपिपिएल हान्जानि जानानै मैया गोबां बियाबफोरावनो फोसावदिं मेल खुंदों। 30 नं सानजा क'क्राझार बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथांनि जानानै बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदिं मेल खुंदों। 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय श्रीरामपुरावबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो प्रमद बर' बिथाङा फोसावदिं मेल खुंदों। 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबावबो इउपिपिएलनि बिजाथि मनरन्जन ब्रह्म बिथांनि जानानै फोसावदिं मेल खुंदों। बेनि अनगायैबो चापागुरि आरो सिडली बियाबावबो फोसावदिं मेल खुंदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 63 नं चापागुरि बियाबाव उरखावगोरा ब्रह्म बिथांनि जानानै फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि उरखावगोरा ब्रह्म बिथांनो देरहानायनि उनाव मन्थ्रिनि बिबान होनाय जागोन होननानै। बेनि अनगायैबो बे बारनि बिसायख'थियाव बिजेपिनिनो सोरखार जागोन होननानैबो दाबि खालामदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे बिपिएफ हान्जाया बिटिआरनि मोन 12 बियाबावबो देरहानो हागोन होननानै दाबि खालामबोबाय थानायनि मादाव बिसायख'थिनि सिगांनो मोनसे मासिखौ खमायनानै होनो हाखाबाय होननानैबो बुंथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। तामुलपुर बियाबाव बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गासै बिबानखौनो लागोन। बे खोथाखौ बुंथिदों बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। 52 नं तामुलपुर बियाबाव बिपिएफनि बिजाथि गैयाब्लाबो बिपिएफनि सावगारियावनो भट होनो थाखाय खावलायदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मैया अदेबानि 2 एप्रिलाव बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा 52 नं तामुलपुर बियाबनि सिङाव बाङालिपारायाव जानाय गेदेर फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लादोंमोन। बे फोसावदिं मेल खुंनायाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे आसाम प्रदेश कंग्रेसनि नेहाथारि अपूर्व कुमार भट्टाचार्य बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बे फोसावदिं मेल खुंनायनिफ्रायनो बिथाङा बुंथिदों दि तामुलपुरनि गासै बिबानखौनो बिथाङा एबा हाग्रामा महिलारि बिथाङा लागोन होननानै। बेनि अनगायैबो बारग' बिपिएफनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारी बिथांखौ थांखिनानै बुंबावदों दि रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा अखिल गगৈ बायदि खालामजादों आरो रंजा खुंगुर बसुमतारीखौ जोबथेसालियाव दं होननानै साननानै लानो हायो होननानैबो बुंथिदों बिथाङा आरो बेनि थाखाय आयेननि राहा लादों होननानैबो बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। अदालगुरि बियाबनि बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारि बिथाङा बिपिएफनि सासे सिनियर मावथिखौ बुनायनि दायाव इउपिपिएलनि सासे मावथिखौ पुलिस थानायाव एफआइआर होदों। खौरांनि बायदिब्ला अदालगुरि बियाबनि सिङाव थानाय अदालगुरि गार्लस स्कुल पलिं सेन्टारनि गेटनि बाहेरायाव इउपिपिएलनि मावथि लम्बु एबा खानान गयारि बिथाङा बिपिएफनि सासे सिनियर मावथि अमल दासखौ गाज्रिनो बुदों। मा जाहोननि थाखाय खानान गयारि बिथाङा अमल दासखौ बुदों बेनि जेबो रोखा खौरां मोनथ'नाय जायाखै। दा बे केसखौ लानानैनो बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारिया खानान गयारिनि हेंथायै एफआइआर होदों। 6थि खेबनि थाखाय वर्ल्ड चेम्पियन जानो हानाय मेरि कम बिथांखौ स्पर्ट्स वुमेन अफ डिकेड महरै सायख'नाय जाबाय। मेरि कम बिथाङा आइजो बक्सिं गेलेनायनि फोथाराव जिबायदि बिहोमा होबोदों बेखौ नोजोर होनानैनो 2021 मायथाइनि स्पर्ट्स स्टार एसएस एवार्ड्सआव बिथां मेरि कमनो स्पर्ट्स वुमेन अफ डिकेड बान्थाखौ होनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।